हेलो रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जन्था खुदुनिया Ham जाबाय ना ने जानो सथ' या ham जानाय दानियाबो निया भात खालि ना तहते खालु आ ham जाबाय ना जाया जाबाय ना जाया नोंसोर ham खालि ना नाय भात खालि हा भात खाना खालिया खालिया ya pura ham जाबाय आरो pura जागासिनो ham जादो pura गासैबो pura जाखांबाय ना इसोरो न iya iya oh ভালে ইউটিউব পালে नै या मिठाई सा मेरिंदा नै या बोy kisah asa ha mobile deh vale saya bang ya nechinain na khepse नै या लाजिनिथिं खासे जोंना खैनाफोरा लाजिदोलै नै या जानायफोरा जागासिनो दं जोंनिया जोंहा ओंखाम जाबाय थादों जों दिनै जमानो ओंखाम जालायदों जों बयबो गासिबो ओंखाम जादों नै या आंबो दा जासिगोन र' दा नोंसोरो बाय उनाव जादो दे लासै लासै जागोन जोंबो संनाय साहा लोंनाय फिथा बानायनाय kuatar nalai no kentep खोमसि जायाखै दासो पहर या जागासिनो दं न'नि गासैबो लोगो नांना दिनै मोनसे पार्टि जादों बेनिखायनो आं दिनै पार्टि जानायखाय नोंथांमोननि सायाव दिन्थिनो आखायाव लादों ना दोङो अमा दोङो दाउ दोङो ओइ आसु एफाले ओइ आरो जनै जा जोब जा इसोर माइना माव खारबाय इसोरनो इयावनो माखो थान्दा निमु गल निमु जाबायलै सबबो जादों जोंबो जाबाय माने खिथिबाय आंखो खाना जादों खाना जानायखायनोथ' लाजिदो जे जाखांबाय जों जाखांजोब्बाय ओइलै बयलेन्ड आसिया बयबो ज' जादोलै दिनै जमानो खाना जालायदों जों ओंखाम जाखांनानै वाटारनि फिल्डआव एसे माबादों गेलेदों ओंखाम जाना फैबाय जानानै एसे जों नै वाटारनि फिल्डआव वाटारनि साप्लायाव आरो गेलेदों
आराम लाबाय एसे हो गया जाओ तू भी जाओ फुर्ति मोनदों बिराद बिसोरो गेलेनो मोननानै न गेलेनो मोननानै बिराद फुर्ति मोनदों ओंखाम जाखांबाय न Ada yang lagi. Hah? Ini siapa yang kurang itu? Sampai mau diserang lah. Dia lupa dia Apa tindu? मोजां मोनदों Mozaं deh. अ Ya, ikutnya siapa ikutnya? Kenapa? Oh, Rosa pasangnya cuma misalnya dia. sao ê sao tít sao ấy dạ Khen có cái người bà Ba người họ ơi, ai sang ai là gì vì nó nào biếng chứ? không xong rồi bà Con chỉ có năng cơ bà là năng theo nhìn ra không xong rồi đó mà có năng lẻ hả? cứ sẽ có năng lẻ Sao có năng à? bina बैसेयाव नाफाम संनो लिंहरदो सानै आनैखो ओरैनो बुंदो दे रायजोफोर नङा दे जमायदोसो दै बयबो गासैबो नैबे आनै उदै ओइ बे बैनाय हांसो गायो हांसो गायो नैबे आरो आनै गोदोर नैबे नैथिं आइनालै सासे नैबे नंगौ दे आइ बन्ति नै बिहामजो आइ सासे बन्ति बन्ति आइ बेथ' नुबाय थायो नोंथांमोना हम मिनिस्टारखौ मिनिस्टारनिया मोनलाय जे आदै बुङो आनै मो iya जाबाय बोथिसे बिराद मोजां जाबाय लोगो नांनानै गासैबो थ' हेल' रायजोफोर नोंथांमोननि सेराव दिनै आङो जि माने खेबसे जयैनो खाम जादलायनाय माने दिन्थिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो नोंथांमोननि सेराव दिनै एसेयावनो फोजोबबाय होनना नोंथांमोननि सेराव फोरमायबाय थ' नोंथांमोना जि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोसे जिमान हायो नोंथांमोना शेयार खालाम साबस्क्राइब खालाम थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव बे जयै मोनसे पार्टि जानाय हाबाफारि जि ब्लग बे ब्लगखौ आं एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय